Omo kaisa belai wan subi maya kaisa ghotona ami thangka chini somaso omo hai first time ngoi tongo ona thang tongo tamni hingkangkai obo belai hamia agi boino se boini somaso khnao omo hai busai bohino butharo big busai no butharo tabuklai chini somaso ko phaika obo hamia obono jeng tini khnano obono mothakna nangnai wansuk mani belai sitra omo somaso belai hamia ti phai tongo tamni hingkangkai omo tako ojidino ono bo jeng tini hisale de phono phai malai phaika bin busabai malai phaika ओंखाय बिदिनो खुङो जे बनो बोथार जागना स्पट बो जों नायखा हाबैनाय माने गोजांना थायो जों सिनिया नुगिया हायफानो बुखाव कायसा तामजानि कायसा गिरिमा हायङै कायसा तामनाय अमो बेलाय गिरिमा थता जाजा ओंखाय वानावै मा दङ अबसा दुइजना नुगुइ बेलाय खाव दखनाङो बिनि मकल गानावो बसाजनि मकल गानावो ओमाहाय गतनां थांनानै अबसाजनि भबिष्यत तामंनाय ब बिनि लाइभ तामंसिनाय अब बेलाय वाना मासिनसा बिनि बसा दुइजनानो बवान सकलांलिया ब असमय बमाहाय शैतान बिनि सागो फाइका जे निजे हामजागे कायजाक मानि बसायनो ब तकथारि मांखा अमहाय गियान जे अमहाय बरक असंसार गोरै हिंखेसे जानाय समाज गोरै हिंखेसे जानाय चलानि खनामानि बनि अमो बुरि बाहि खांखाय 8 जना अंखाफो बजे बरकनो जासमाय जावै फिलमानि अ चलांखा बेलाय गुन्दा बरक सित्रा थाकसक समाजनि बेलाय हामिया बरक हिनि खनाव ड्राग्स माफिया गाजा बरकनो सित्रा सनामनायनि बिसिङो 1 नम्बर हिनि खनाव आबगे बनिबो समय सपायका जे बरम जागनानि हामियानो ब बिनि पाप पाइलिं सुमा बागैनो बताबुक असमय मानजाखा असमय बिन लगी लगी अबरिनोबो बतलांखा हामियाबो कुबुलितलांखा बय संसार का हामा खाइ दंमान संसार न ब एमन के कलप फाये हामिया सित्रा कलप मा तले बय असमय बसायनो बुथार कलाङो अबरिनोबो लगी लगी तलाङै अबरिन लगी लगी बसा बताबो सास्ति मानाय आबगे जोंनायो जे पुलिस प्रशासन आइन मते ठीक साजारि नांथुं जों थानाव थांनो सानाय अमहाय समाजो ताइता दंथुं अमहाय वानसकनानि ताइता फायथु समाजो बरन हति दिनो कायसे सिखारि नांजाकथुं अमहाय खायगे अमहाय साजा मानो होने कायसे किरिमुं फायथु अमहाय हिने जों कसारय ताइ जत दफानो जत समाजनो कसारो जे जेसा उफानो अमहाय समाजनो किसा वानसकदि जिनि हिस्ट्री कायसां थांकावबो जों अब साजाक थांगानो जे अमहाय कायसा भद्र मेसिप पारावो अमहाय गतना कायसां माने अम कायसा जिनि हिस्ट्री सैजाक थांसिनाय अब लाइबो माव सैजाक थांसिनाय कारण फर्स्ट टाइम अमहाय जों खोनावै उङै दङ गंमानो बसायबो बिहु बुसायनो बुथारो अमहाय गतना उङै दंखा अबनो जाते जों समाजाव बन्द माखायलायनाय अबनो जतनन कसार बुथार जागमनो तुयै ताकु कजि दे बरमानि तुयै लोकरंनो ताम सानाय ता बिहिनो नु तामुनाय बक जे बुथानाय कालट्रिक बेलायनो खाखामो ताखौ अजिकनि नबो सांगनो जों बासाजा बिनि जेरै खरनै न नुगैने आनि मकलनि मुक्ति माक लाइखा अब नाङानि लुकुरकनो कन्यानि मुसुंमानि मनां सानाय ताखौ अजिकनो आसेक दिन खलबुइ बुखुग्रिता बिसाल दे बरमा बाय हालक बलाय दंमानि ए हालक बलाय दंमानि न ताखौ अजित दे बरमा साइमान मानि यागुलो न बिनि लागमा चनानि नांखा आङो बनो साना मुसुं बिसेसके आनि ताखौ दाय बुखुग्रकनो बेलाय खाखामो बिन जेरै रंनो लुकमानि बिसिंतै अ हास्तेनि लुकुनि बरफ रं नां साना मुसुं मानि बहाय अमाहाय तंमुं रो हासाकावो जों खोनायाखो नुबो नुकियाखो आनि बयसताव गोबां मानों फायका हायफेनो तिनि जों भद्र मिसिल हाय पारावो बुखुग्रितानि नग नुखुङो अजित दे बरमा बिनि यागो थैनानि नांखा तामनि बागै हिनि हिमालय अमाहाय चरित्र बेलायनो हामिया अमाहाय सास्ति बेलायखे माना नांगो माना नांमा नबो नां पुलिस प्रशासन नंनो कयना मुसुंगो बिनि कठोर सास्ति थुं बिनि सास्ति
jeta takuk ojit khimani nok lukhong to belai cholilia na tau bini busa na tau bini bihik tau wan sok na ba pruo takuk ojit no ya karanyang takuk bisal no nai thangsi nai hne a somai ro bo busa no bihik no pongmani ya gun bising ting bo busa nyam te hai khlai mano obonang taibo ang bono sana musung Rita Debroma bo bini busanya buthar mani sasti kahama ke mantung ngobono ani moroni taku bukurok no bini je taku bukurok no bang koina musung bubui je lama tong mane abono nomor bo thangi satung जों बनायने जों सेंट्रल कमिटि डेभलप नङा आरो फाइजा जों बबो सास्ति न मानथुं हनि जों थाना पर्यन्त थाङै नायनि जों कग्रि कलांखा दिनै तो समय ग्रिखा जों थाङै मांलाखा खोनारावबो जों थानारावबो थाङै नायाबो बंनि केस बमहाय दारावबो क्लाइ दं बंनि डिमान्ड दं द पाइखा बा बमहाय दारा केस रो क्लाइ दं जों आबो बनायनाय नायनाय नि कगुर खाना बनायनाय ओंका बरंनि सास्ति आं जे आनि वान सक मानि बरंनि सास्ति गांके फासि नंथुं फासि जुदि गरै अमाहाय सास्ति गरै खांके जाबन जीवन जेल ngene borong जीवन o jaga no jelo no pai thangteng hne ang ani kok asugjar te narago filya media na hambai jara nai to nai borong ei hambai dewo belekano khao dukhnango omahai gotona no ang belai no selengo ang as a Tibramothani khoksa leader senior leader XCM ang sala phano buyong main han খুব সব মাইন আমায় না কাম কিছু নাই রাখিয়া যমাহাই আছে যখন যে আপনি সংস যে খুন কথার মানে অব ভাষা প্রকাশ খাইনা মতো করে লাইখানে সেলঙ্গাং যে বথানায় বিশাল বা অজিতনি যে বিহিরক রিটা বড় কঠোর শাস্তি মানাংথং যদি মা গাঙ্গে বন বরং ফাঁসিনি আং দাবি খাইও আমি ব্যক্তিগতভাবে ফাঁসি খাকে না খুশি নাই ফাঁসি এফান অন্তত যাবজ্জীবন বরং জেল না উচিত তো বরং যে আমাহাই বিনিব সাকনে খাওসা শিক্ষ লাইসা দেবনা ফুম্পুই পড়ি যাও তাই খরচা নার্সারিও আব অনুষ্কা বরং নগৈনাই আনি খা খামো আনি মকল চুমুক লাইখা মকল মা হুকারো কয়েকবার আছে খাই আনি এই খাদু খুনাংমানি আনি কাসামা বথাই থাইও কাজে অ কামি আং অনেক আগেনি ফাইজা খাই পানো ইদানিং 10-12 বছর ফাইয়া जों लेर खाथिनि फाइमानि ताइ आगि फाया दं माने जों साबजेक्ट लायांगिनाय दिनै TWF सेंट्रल कमिटि सह आं फाइका फाइनै नुखा नुबैनाय अब खायरगमा सिनजा नंखा जे जों पालखायनाय दाउ बुसकांगो बरं हरसिनिंनाय अब साहाय्यता जखायनाय जों आरो सालायगाथिनि TWF सहनो जों हायखो साहाय्य खायनाय जे जों खानारगो थाना थांनाय आयु बाय सालायनाय जाते अब पिसापानो पारमाय तै एकदम कामको सास्टिङा तै जों बनाबो जों रिक्वेस्ट खायनाय आरो आयु नबो आसुं हामबाय